आं जत आसुकजाक ताखु गुखुरुंनो कोइनै किसा बासादि जों काथार चाति मुसंगानि थाङै दङ जिनि 23rd स्टेट लेभेल बुइसु फेस्टिवल जों काथार चाति मुसंमानि बिसिंथै जों दिनैनि पान्दाना संसारनि थाङै दङ सिनि बासकांगो मानजाक फाइजाक सिनि खासुकसा एम बरम गोनां राजेश त्रिपुरानि याक्तिखै जों काथार चाति मुसंगानि थाङै दङ जत याफा खरब लाइदि किसा हामबाय जतनो आं कोइनाय सिनि नारवायदोंना आरो बायसा तेरेक सिनि दाइसा फाये आचुक फायनि बागै सिनि काथार चाति मुसुं जाहा सिनि 23rd स्टेट लेवल बुइसु फेस्टिवल नि सेकेंड डे इरनो जों काथार चाति मुसुं मानि बिसिंथैनो जों दिनैनि पान्दा संसाय जाहा फायदि जों आं कोइनाय जत सिनि दिनैनि ए पान्दानि नारवाय दं न आरो बायसा तेरेक फायै सिनि दाइसा फाये आचुक फायो आचुकानि बागै